खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आङो अनखौ खावसे उनखांनानैसो गोसोखांदों आरोखि ब्लग बानायनो अनखौ खावसे उनखांबायमोन बिनि उनावसो गोसोखांबाय नालाय ओमफ्राय दा खावसे दंबावो आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै खावसे दंबावो ओमफ्राय नै खावसे उनखांबायमोन ओमफ्राय दासो गोसोखांबाय आरो जाया दे नोंनि आखाइया आसुरि मा ओरै मा बायदि नै ओरैनिफ्राय नैलाय थांखायो माथो माबायदि बुङो नोंलाय नोंनि आखाइयाव जाग्रोनोसै साहाजों जाखांनानै ओमफ्राय साहा लोंखांनानै एन्थाब एवनोसैलाय गाइखेर फुदुंग्रोबाय नै ओमफ्राय गाइखेरा दुंबाय नालाय साहा फुदुंसै एबार सुनानै लाखाबाय आरो लोगोफोर एन्थाब आसि जानायनि दिन फैलायबाय एन्थाब जानायनि दिन फैलायबाय फिसालाया नै लेखा फरायनो थिननाया माबा माबिसो बानायगासिनो Habala kaçtı. O kısa var re. Kata re. Gidesin. Haber. Melodil keçü. उन्दुनायाव नै फिसालाया नागा दिस्टार्ब लेखा फरायनो थिनबाय Ya unuannya. मोननि बेखौनो लिरदो थां बाबा थां बेखौ नै गैलाना Please. र' डिस्टार्ब खालामनो होआ बाबा नै लोगोफोर बेनो लास्ट नै उनखांबाय जोब्बाय उनखांजोब्बाय एन्थाबखौबो जानोसैलाय नै साजों एसे नै नै एन्थाबखौ एवबाय माखासे लाफाजों बुथुवा ओंख्रि गोबाब जानोसैलाय दासो बाजाराव लाब्रबना फैदों फानलुबो गैया क्या सब्जी है प्रियन क्या सब्जी है Lapa. टेस्टी है कितना टेस्टी लगा बहुत टेस्टी. किसने बनाया मैंने बनाया है नारेंखलखौ दानखावनानै हबावनोसै एन्थाबखौ नारेंखलजों खावसे एवनोसै आङो नारेंखलनिखौ बिराद गोथाव मोनो आरो सिबिंनिख्रुइबो साबसिन मोनो ओमफ्राय नोंथांमोनहासो सिबिंनिखौ गोथाव मोनो नारेंखलनिखौ गोथाव मोनो मिथिला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो बाय